Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव एडियारि आसाम पुलिसाव इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सा मा नांगोन जोंनि एक्सट्राया जुदि बे गैयाबा नोंथांमोना 100% रिजेक्ट जागोन साख्रिखौनो मोननाय नङा जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामगोन अब्लाथाय एक्सेप्ट जानाय नङा दा जों बेनिफ्राय बारग'नो जोंहा मा अपसन दङ एडियारियाव साख्रि लानो आसाम पुलिसाव लानो दा बेनि सायाव A to Z आपडेट लाना फैदों बड'जब इनफो यूट्यूब चेनेलाव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबां कमेन्ट्स खालामो गोबां गोनो गोथो जायो जे आदा PRC गैयाबा जों मा खालामनांगौ आरो PRC थायोब्ला जोंहा माबादि कन्डिशनाव मोननाय जायो दा बेखौनो कभार खालामगोन बेखायनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो नोंथांमोना बुजिगोन नङाबा नोंथांमोना आन्दायबाय थागोन आरो मोनसे समावहाय जेब्ला एग्जाम पास जानानै स्किल टेस्ट पास जानानै डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामो अब्ला नोंथांमोना रिजेक्टबो जानो हागौ दा बेखौनो जों बेयाव कभार खालामगोन दा बेखायनो जों थांसै अफिसियेल साइटआव बेनो जाबाय सेबा दा बेयाव जेब्ला फैयो नोंथांमोना एडमिटखौ बेयाव डाउनलड खालामनो हागोन ग्रेड वाइसआव हागोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4 दा जोंनि एग्जामा जागायसिगोन ग्रेड 4आ हमना ला 20 अक्ट'बरनिफ्राय 27 सिम नाथाय जोंनि एडिआरनि ग्रेड 3आ सिगां जाग्रोगोन बेनो जाबाय सेप्तेम्बर 15 निफ्राय दा एडमिटआ फार्स्ट सप्ता सेप्तेम्बराव बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो लोगोसे अक्ट'बर फार्स्ट सप्तायाव ग्रेड 4खौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन जेब्ला नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामगोन अब्ला एग्जाम सेन्टारा लकेलाव जागोन प्लास बर'जों एग्जाम होनो मोनगोन आरो जेब्ला एग्जाम पास जायोना नोंथांमोनखौ जेब्ला स्किल टेस्ट लागोन बाइबा टेस्ट लागोन बिनि सिगां डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामो आरो बेयाव एक्सेप्ट जाबासो नोंथांमोनखौ एन्ट्रि खालामगोन एलाउ खालामगोन बेनो जाबाय बाइबा टेस्टआव एबा स्किल टेस्टआव दा बेखायनो जोंनि इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सा मा नांमारगौ जोंहा PRC नांगौना नाङा जुदि PRC गैयाबा जोंहा मा प्रब्लेम जागोन दा PRC होननाय लोगो लोगो नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था दा बेयाव PRC आं श' खालामगासिनो दङ आरो बे PRCआ जाबाय नोंथांमोननि थाखाय साख्रिनि थाखाय नङा आरो बे PRCआ जाबाय इडुकेसन पार्पसाव जाय बिथांमोना रिसेन्टलि पास आउट जाबाय एबा गुबुनाव एडमिसन लाहैनो सानदों बिथांमोना मोनसे PRC नांगौ जायोबा इसु खालामना लायो दा बेखायनो PRCखौ नायदो दा जों PRC गैयाबा जोंहा साख्रियाव मा जागोन थांनाय बोसोर हमना ला सिगांनि बोसोर 2005-6आवहाय PRC डाइरेक्ट साख्रि होयोमोन जेराव जों बेखौ लानानै इण्डियान आर्मि खारोमोन एबा जों गुबुन गुबुन पेरामिलिटारि फर्सेसआव जों इन्टारभिउ होयोमोन नाथाय बेखौ बन्द खालामनानै आसाम स्टेटआव बिनि सोलाय मा खालामदों डोमिसाइल खालामदोंमोन अके स' नोंथांमोना डोमिसाइल सार्टिफिकेट खालामनो बेखौ मिन्थिखागौ जानांगौ दा बे डोमिसाइल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना सानसेयाव मोननो हागोन बेखायनो DC अफिस एबा जुडिसियेल अफिसाव नोंथांमोना खनसे भिजिट खालामनानै जेरावनोखि उकिलफोर थायो बा मुहुरि थायो बिथांमोनजों कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना मोननो हागोन अके स' बेखौ क्लियार खालामबाय सानसेयावनो 150निफ्राय 300नि गेजेराव कर्सआ थांनो हागौ बिथांमोना जि फिस लायो बाथ्रासो अके देन बिनि सोलाय PRC गैयाबा जोंहा मा अपसन दङ दा PRCखौहाय जोंनि बर' मानसिफ्रा एबा ट्राइबेला नांथारगोन नामा दा PRC माने पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट जेरावनोखि ओरैबायदि बुंदों जे आसाम स्टेटआव साख्रि मावनोबा लकेलनि मानसि जाथारनांगोन एबा आसामनि रेसिडेन्ट जानांगोन बेखौनो फोरमायदों बेखायनो एडिआरियाव आसाम पुलिसाव ओरैबायदि बुंदों जे लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जाथारनांगोन बेनो जाबाय बर' जेरावनोखि बर' दङ बेनिफ्राय मोनसे जाबाय एसामिस बेंगलि अके बेखौ रोंनाय जाथारनांगोन होनना बुंदों दा बेखायनो PRC नागिरदों जे बाहेरनि मानसिया जाहाथे माने साख्रि मोननो हाया हमना ला गुबुन स्टेटनि मानसिया जाहाथे एडिआरियाव साख्रि लानो हाया बेखौ नोजोर बोनानै मा खालामदों गभर्नमेन्टआ जे PRCखौ नांथारगौ होनना बुंदों आरो बै PRCखौ जों बबेयाव मोनगोन जों बेखौबो नायगोन सेबा सिट'जों थांनांगोन दा PRC होननाय लोगो लोगो गुबुन कास्ट जेनेरेल केटेगरिया PRCखौ नांथारगोन बाट जोंनि STआ नांगौनो नाङा बेखौबो कभार खालामसै दा बेखायनो जों फैबाय सेबा सिट'आव दा बेयाव फैयोब्ला मोनसे नोजोरबो बेनो जाबाय 2 जानुवारि सिगां जायफ्रा आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना रेजिस्टार जादोंमोन नोंथांमोना दासिम बियो सोलिगासिनो एक्टिभ दङ नाथाय मा जागोन 15 आगस्टनि उनाव बियो इनभिलेट जागोन आरो इनभिलेट जानाय लोगो लोगो बे रिजेक्ट जागोन अके डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव एक्सेप्ट जानाय नङा बेखायनो 2 जानुवारि सिगां जुदि खालामदोंबा नोंथांमोना बेखौ 100% खालामना ला अके आरो दा बेखौ गोबां सोंगोन नोंथांमोना जे आंना दासिमबो एक्टिभ दङ अब्ला मा खालामनांगोन 100% नोंथांमोनाबो रेजिस्टार खालामनांगौ अके बेनि सायाव भिडिअ दङ डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय एप्लाइ प्रसेस दङ बेनिफ्राय 2 जानुवारिनि उनाव जायफ्रानोखि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदों नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया बाथ्रा जाबाय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ कम्पालसरि एडिआरि साख्रियाव आसाम पुलिसाव बे गैयाबा साख्रि मोननाय नङा बेखौ जों बुजिबावबाय बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगौबा लगइन खालामबानो जाबाय नोंथांमोना अके स' लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव इसु खालामना लानो हायो बेनि सायाव भिडिअ खालामखाबाय नोंथांमोना फिन खनसेबार डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय A to Z दंखाजोबो एप्लाइ प्रसेस भिडिअ एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ खालामनायनि गुबै जाहोना बेनो जे आसामनि आं बुंनाय बायदि केन्डिडेटआ जाथारनांगोन जाहाथे बाहेरनि मानसिया साख्रि मोना बेखायनो PRC बिदोंमोन दा PRC बाथ्रा फैबाय अके जोंनि बर'फ्रा PRC नांगौना नाङा दा गुबै कन्टेन्टआव फैबाय PRC होनोबा गोबां गोनो गोथो जायो दा जों आसाम स्टेटआव आसाम पुलिस एबा एडिआर साख्रि लानोबा PRC बिगासिनो दङ बाट जोंनि बर'फ्रा जोंनि ट्राइबेला आसामनि थागिबिखा बेखायनो जों बाहेरनि मानसि नङा दा बिनि सोलाय जोंहा PRC नांलाया अके थांनाय बारावबो नाङाखै PRCआ दा बिनि सोलाय जोंहा मा एक्सेप्ट जागोन
लागोन बेनो जाबाय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज जेरावनोखि जोंनि थागिबि फोरमान स' बेनो जाबाय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव जों बेखौ होनाबानो जों एक्सेप्ट जागोन थांनाय बाराव बेजोंनो एक्सेप्ट जादों आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एप्लाइ खालामबा जोंहा डकुमेन्ट्स नांगौ हमना ला बार्थ सार्टिफिकेट एबा नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट स' बेखायनो बेयाव हाबखाजोब्बाय नालाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआनो जोबोर हेल्पफुल नोंथांमोना बेजोंनो साख्रि नागिरनो हागोन आसामनि जायखिजाया साख्रि मानो दा जायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ बे पिआरसिआ जाबाय इडुकेसननि पिआरसि साख्रिनि थाखाय नङा दा बेखायनो खालामनो गोसो दङबा नोंथांमोना पिआरसि खालामनो हागोन नाथाय इडुकेसननि पिआरसि खालामनो हायो आरो बे गैयाब्लाबो एक्सेप्ट जागोन जेबो नङा जास्ट नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ लाबानो जाबाय कास्ट सार्टिफिकेटखौ लाबानो जाबाय बेजोंनो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन जेबो टेनसन गैया आरो जुदि नोंथांमोना खालामना लायाबा माबाफोर प्रब्लेम जानो हागौ मेनलि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ खालामना ला बुंखादों रोखा रोखा गभर्नमेन्टआ जे 15 आगस्तनि उनाव इनभेलिड जागोन जायफ्रानोखि रिरेजिस्टार खालामा अके दा बेनोमोन कन्टेन्टखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन A to Z फैबावगोन बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेटनि सायाव जे पारमिसनखौ बोरै लानांगौ माने सिस्टेमा चेन्ज जाबाय पारमिसन लाबासो दानिया बार्थ सार्टिफिकेट मोननो हायो अके देन बेखौ बबेयाव लायो आं डिटेल्सखौ लाबोगासिनो नेक्स्ट भिडिअ